हाय लोगोफोर गुड इभिनिं जों दा बहाय थांनो नागिरदों हाबानि माल माथा लायनो थांनो नागिरदों आंजों दंफायो नै बैनाय सासे बैनाय नुबाय बैनाय माखासेया थांग्रोबाय नै सानै थांग्रोबाय हाबानि माल माथा लायनो नागिरदों जों दा साराय सुराय दो दख्ला बायदिसिना लायगोन आरोखि जों दा नै थाबायगासिनो दं नुबाय खोन्थाहरबालाय हाय होनदोब्रा खनसे हाय मा ओंख्रि जाखो लोगोफोर मा ओंख्रि जाखो लोगोफोर मोजां नामा खबरा मोजां नामा खबरफ्रा जोंनि भिडिअखौ नुदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जोंबो मोजाङै दं लोगोफोर नोंसोरबो मोजां दंना ओंखायनो ओरै दुब्लि बागान नाय दुब्लि बागान माइया बे जायो बाहाय दुब्लि जाखायो बिदां गोलाव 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 बिस गोजानाव खेलाया बयथिंजाय माबा लायगोन सेराफ्रानो गैलालै लोगोफोर सामफ्रामबो लोंसिबाय थायो जायोना रानखोलांजोब्बाय लोंबाथाय एखमबा लोंबानो ओंखामखौ जानो हाया दिनै हरावबो गैया ओंखामखौ जानो हायो लोंनानै माखासे खहा जायो लोगोफोर बैनायालाय जौ लोंना लोङा बैना लोङा लोङोदां लोङालै रावबो गैयाबा ग'ग' होयो खोमा खाबसे खाबसे बैनायाबो लोंदोलां थगायथारदों आंखौ लोङा लोङाना हाब ओंखामखौ मैयासो हराव जानो हायैनि जि जाबाय आं लोगोफोर फाग्लासो उदै गेन्द्रा जालायबाय नै ओंख्रियानो गेजेर गोथाव नालाय दालि जहल दाउ बयलारजों दाउ लकेलजों भाजा आलु होफानाय लाब्रा देन्जार जाखादां दोननांगौरा बैना मिनिब्रा एसे जाम्बा दांसो जाथारनायसो जायाखै हा लान्थारा जाबायलै गैला खानायफ्रानो मा खालामबावनो बोरो खानायफ्राबो बैसिनाव खेला लायग्रा बे सिद्दा आयौ दुब्लि बागानसो थांनांगौ दुब्लि बागानसो दं हाब लामायालाय बोरैलै बोरै औ नै थांथारबाय लोगोफ्रा ओमफ्राय बैथिंजाय गायगोना दुब्लि बागानसो बारस'लांनांसिगोन जों नै गैला तु ओंखार तु जाम्पिं हाहा गगा मोननो नागिरदोंलै बुनोबो सामफ्रामबो गारि सालायबाय थानाय जायोना हाद्रि हाबो बयबो गासिबो गुजुनाय गानो रोंला फैनायसो लोगोफोर फैनानै सिन्देला एकदमबारे थाइथाइ जाबाय थाइथाइ गालाजोब्बायना दुब्लि बागान दै मालाय दैज्लांनि थाखाय हासार गोनां जाबाय नै माइ जाहोनो थाखाय हासार गोबोरखि हासार लोगोफोर आंनि भिडिअखौ सोरबाफोर नायफ्लांबायदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोर सान्दुंबो गैया दिनै सान्दुंबो गैया सान्दुंआनो गोलैले
बैसागु सिस्टेमसो दिनानै बैसागु सिस्टेम ओमफ्राय ओंखाम जाखागोदानखाय उदैखौ बांद्राय हजम जाया बायदि मोनदों उदैखौ होले थिखोनो हाया जाम्बा सिगांथ' दारायबाय थानाय जासिगोन होमबा बैनाय न'रुरा ओइ बैनाय ओरैनो हर बेसेबां क्लास बैनाय थिनबाय मा स्कुलाव फरायो गरां दिनारि गरां स्कुलाव फरायो दिना क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिरदाव गरां स्कुलाव नों आंखौ निमाहा होदो माइ जिगाब एन्जर मोनगोनदाला एन्जर थायो लोगोफोरहाय एन्जर गिदिर थाथारो मेजेम जाहाबलायनाय दा जों मोनफैबाय नै माल माथा लांफैनाय जायगाखौ दासो थिखोनो नागिरदों औ थौदो लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामला बेखिनियाव दोनथ'सै आं भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम बाय बाय टाटा